गारबालाय थां गारबा हा ओइ मा होनदों गारबालाय थां होनदों गारबा थाब एवनांगौ बबे जायगायाव गारबाखौ मोनलाबायनांगौ जाखो नोंलाय आंनिफ्रायलाय फाग्ला बिदि नङालै बख' गारबा होनदों गारबा नङाबा बे कास्टमारफोरजों बुजानो नोङो रायजानो बुथोंना दा आंनि गारबाखौ होनायनि मा होयिनि मा बुलाबायनांगौ नोंखौ हालालै आङो आरो डिस्टार्ब दा खालाम उन्दुनायफ्राव नै बेखौ बुङो गारबा बबे जायगानि भाषालै बियो मा बबे जायगानि भाषा बिलाय बर' जानानै बर' मिथियाबा मा बिलाय बाबु अबेनि नोंलाय माला फैया हा मा फैया माब्ला बेसे गोबावसो नोंनाव थाफैनाया क'क्राझाराव हा सोर दंग्रोयो सर्ट जानो नाङालै नोङो है मा सर्ट बुंबाय थादोलै बियो गारबानो थां होनानै बिमा बिफानि हाथासुनि मोनजाहोगोन नालै हाबाब मारै हाथासुनि मोनजानांगौ जाखोब्रा मा एसे रागलि बिलाय नोंनि बासो जादों नामा बावहाय मा जायाखै अबे खोरस्लिखौ बाखनाय नुखो नोंलाय आरे नों बर'ना कसारि ओइ बै थाला बबाव नुफेरखो नोङो नोंनि महरा गोजा सना नोंनि फोथाया गोजा नोंनि खावलाया गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा हाबाब सना सिमां माने नोंनि महरा गोजा सना नोंनि फोथाया गोजा दसेनो न'नि लांगोनायाव सना दसेनो लामायाव दसेनो बेजों दसेनो बैजों दसेनो आंजों गोरबोआव सना थायो नों आंनि थाइनै मेगननि गेजेराव नोंनि महरा गोजा सना नोंनि फोथाया गोजा नोंनि खावलाया गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा हाबाब ददे नोंनि महरा गोजा सना नोंनि फोथाया गोजा सोरजोंबा नोंनि मिनिनाय सना हाय ददेर सना सोरजोंबा रायलायनाय सोरखौबा जंखायनाय एदावनाय नोंनि लाइमोन बैसो आखलालाय फाग्ला जाबाय नोंनि महरावलाय आंनि गोसोआलाय उरां फारा नोंनि महरा गोजा सना नोंनि फोथाया गोजा नोंनि महरा गोजा सना नोंनि फोथाया गोजा नोंनि खावलाया गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा हाय नोंनि महरा गोजा सना नोंनि फोथाया गोजा नोंनि महरा
गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा